माथो रावबो गैया नामाब्रा माथो रावबो लोगोफ्रानो गैया माथो हारसिं जाथारबाय आंलाय माथो जाखोलै बन जिरायनोसै सिख्लाफोरजों टाइम पास एसएमएस गेलेलाबायनोसै आं ओइ खौला मा खालामदों मा गोदो सर जाफैलाय बायदि नोङो भाई ओइ जालाय दulu जिराय दे जिराय नों आंखौ मानो बिदि हिनजावजों माबा एसएमएस गेलेनायाव नों मानो बिदि माबा दावराव खालामफैनांगौ नोङो बुन्दु बिदि नङाब्रा मा बिदि नङा सिख्ला हाया नों आंखौ मा बुंलाबायदों ओइ आं नोंखौ नायनासो दंखायो नों आंनि हिनजावजों लाइन मारिनाया नोंनोमोन नामा ओइ माला बै दाखोयो जारिमन बारियाव लोगो हमहैनाया बैयो आं नोंखौ गारा होखागोन आं नोंखौ आंनि हिनजावखौ माबाय साला नोंनि हिनजावखौ माला आं लोगो मोना थुस्रा आखाइजों सावराखायजों नोंखौ होथारनोसैलां आंनि हिनजावखौ नों जारिमन बारियाव फुदोंब्रा साला नोंखौ खनथामसो सौनोसो गारगोन आङो साइडआव मानसि नोंखौ बुथारनासो गारगोन आङो साला नों आंनि हिनजावखौ माबादोंना साला नों खावला साला नों बिदिनो नों आंनि थालिर गोमोखौ जाग्रा ना एबार जाबावनांगौबा नोंखौ देथारनासो गारगोन आं सुवा साला नन चेनेस नों आंनि थालिर गोमोखौ गासिबो बिगुर जिरजोबना गारबायना नोंखौ नायगोन ना बाबु नोंखौ बुथारनासो गारगोन आङो आइदों सोर फाग्ला बिदि बुंना गालांखायदों बे खावलाया रबिखौ बेटाखौ मानसिखौनो सावरि लागोन आं आइदै बबाव बुंना गालांखायदों थांनोसै आं आइदै दाथ' थांसै आं सिन्थाला बिदि गोनाङा नोंनि थाखायनो आं दिनै खावब्लाजों मैदानानै बादि नाग्लिजाबाय आं गैला सोरला गासिबो देहा सोलेर ओंखाम जानो हाला नोंनि थाखायनो फाग्ला खालामलांबाय नै आंखौ जोंनिया खावब्लाया बुनावनाया सागुंजोबथारबाय ओफु आइदै मा जाबावगोनलै आइदै मा बे बेथाया बे मनाया बाव थांखो लोगो मोनबा हामगौमोनलै बेखौ आइदै आंलाय बलाय मा हारसिं मा खालामबाय थानोब्रा बलाय आइदै हाब सिब्ला बस मा जाखोलै सोरबा दांना हरजादों नामा बाव जिराय खोन्थागोन आं नोंनो खोनाबाय खावब्लाया मैया आंखौ माइजि आवदों खोनाबाय बिदिसो जादों गथ'नाया नोंलाय बबाव थाङामोन खोनाबाय बावरा अबे हकबावहायलै जोंनि बे खाथिनि बाजाराव बाजार खोनाबाय बै दलगाव बाजार बे गस्ला मेथाइ बिस्कुट मोनग्रायाव नोंसोर गाबोन गासिबो ओंखारजोब खोनाबाय बस ट्रेक्टर गंसे बारा लागोन आं महेन्द्र गाखोफेरनो मोनबाय मोनाखै बस मोनाखै दा गाखोगोन दे गाबोनहाय साबैसे दं ओंखारजोब खोनाबाय बेखौ जेरै दाउ अमाफोरखौ गोदायो बेफोरबायदि गब्बा गबोगोन खोनाबाय सिलिले खाखुमादां बस सिलिले बेफोरलाय हाग्रा बायदि एवस्रांना हाग्रा बायदि एवस्रांजोबगोन आं सोर हागोन आं बेखौ मोनो ना दा आंखौ मा सानदों बे मा सानदों सुवादा मा सानदों बे नैबे सिब्लाखौ गिखानोबो नोंला नोंखौ नै आथिं होगोन आं नङालै होमबालाय थांलायनोसै गाबोन साबैसे दं मानसिफोरखौ बुथुमजोब दे सार जागोन बे खावब्लाखौ दांहैनांगौ गाबोन आंनाव ओरैबायदि मानसियासो दंना दाउ अमाखौ बोरै गोदायो बेफोरबायदि गोदानो हायो बियो गिलु बालु आंनो गियो बेफोरबायदि मानसिखौ लाबोनांगौ आंनो बेफोरबायदिखौ लाबोनांगौ बेफोरसो आंनि मानसि बेसेबां थाखा नांगौ हरगोन आं बिसोरनो दे जागोन लांफैल'
我这是不是清白了？我这个没看过我这个的，我这个拉这个，没看过我这个，我这个我这个，你们这你们这。खोनासं सेंग्राफोर जागोन बस ओइ खावब्लाखौ दिनै जायखिजाया एटेक खालामनांगौ जागोन बियो दाख्लै आंखौहाय बैयाव दलगाव ब्रिजआव बुलावदोंमोन बेखौ दिनै मानजिनांगौ मोदोम नायै गथा बुलावदों बे आंखौ मानजिनांगौ बेखौ दिनै गासिबो थियारि ना सेंग्राफोर दे हाब दिनाला दोनले माथो गरमब्रा सिगारेटबो बायनो हाला बिरिखौनो होसाबसैलां गंसे मा बिरिफ्राबो खामाब्रा हैद थांसैलै सेंग्राफोरा बुंलाय मा खालायदोंब्रा बुथियालाय मा लांफैदोंलै बुलाय हा माथो बस होदोंलाय स्प्रिं नामा नोंलाय हा जोबाखैलै बस जोबाखै औ साबागोन आंखौ बिदि नङालै बस बिदि नङा जोबगोन आं बिदिगालाय सिखोद फुरना बुथ' फुरना जिराय ओइ सेंग्रा फुरना बुथ' आयौ बस आंखौ गोरोन्थि जाफ्रांबाय सोबावनांला नोंखौ एबार नांला सोबनांला दिनैनिफ्राय सोब्लाबो आंनि हिनजावखौ मोनथारदों दे सोमना बिदिनो एन्सार जायो कला लागे रे कि कला कला लागे रे कला त्रिस कौटिनि खामानिया बोरै जाखो ओइ बस दाख्लै गामिनि सेंग्राफोर फैनानै बे मेनेजारखौ बुना हरदोंनो बेनिखायनो न'आवसो थांनानै दंहैयो सोर सेंग्राफोरसोलाय सोर सेंग्राफोर आंथ' मिथिया बस सोर बिलाय सोरलाय आंनो गाबोन दा हा आंथ' बारा खबर मोनासैलै बस मा खबर मोनाखै आंनानो गोरोन्थि जाबाय थानायाव बोरै बिदि जानो मोननांगौ हा आंनानो गोरोन्थि जाबायलै बस गोरोन्थि गोरोन्थि खेमा होदो एबार खनसेयाव बिदि खेमा जागोन बानायथारनालै बस बानायथारना सोर सेंग्राफोर बेखौ गाबोन नागिरगोन ना हननै बस खालि बेफारि फैगासिनो दं जाजागौमोनथ' ओंखामबो उखैबाय माथो बस ओंखाम उखैना आंनि जाग्राफोर जानोसैलाय लेंहर मंगल बोराया लेंहर हाय बियाय ओइदिকে এসো কি করলি বা হ্যাঁ কত 20 টাকা 20 টাকা হ্যাঁ। 10 টাকা দিমু 10 টাকা বোনা রে দাদা কে আমার কেন কত না? আছে আমার বাড়িতে 10 টাকার কত পায় তাহলে 10 টাকা হবে না দাদা কি হবে না রে 10 টাকা কি হবে আরে আমি কল বেচাইছি আমার আর বাবা তুমি মারতাছো কি মারবো না যাও হট মারবো নাকি হট बस गथ' हैनो हासिगोन बांगालनि दारै नै थालिरा मोनबोबाय एफा फरदों नोंनाव सासे बांगालफोरखौ बुना हरनायनो दङलै बस दङ नोंनि गुन्दै जानानै बेफोरबायदि खामानिखौ आंनि आसि बिजौबो नङा मा थालिर बिलाइ बुथे हा मा थालिर माबालै बस माबा भिटामिन थारनो बियो गोथाव नारफक जादों ना मा होनो बेखौसो मोनबोदों आङो जानोसै नामा दे ओइ लबार रानना हो जागोन दे बस थाइसेल' गाबोन जानांगौ फुङाव जोबोद गोथाव जागोन मालाखौ जादो दे गोथाव नामालै मोजां रानना हो नै सिमबो जादो गोथाव जागोन लायदो लोगोफोर जिराय लबार आलिखौ जानानै बोरै मोनखो सानथिमोन मोजां मोनदों बस गोथावना थालिरा गोथावमोन बस माथो खावब्ला आंखौ बुनांनानै दाबो फैयासै दिनैलाय आं खोनानाय बायदिबा बे खावलाया बबासो थांबायनो बस बबाव नोंखौ बुनानै बबा खालामदो गामिफ्रावबो सोंहैदोंमोन आङो नुवासै माथो बिदिबा आंखौ गिनानै खारबाय खोमालै बस र' बेखौ उनावहाय मानजिनांगौ जागोन बस आं सुनार लाबाय थागोन नामा बस
औ थ' बिदिबालाय सानथिफोर थ'